खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै बेसेबा गोबावनि उनाव दोंसे खन्थाइ लानानै फैबाय। खन्थाइनि मुङा नोंनि उदांस्रि हाबिलासाव। खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों अदिप कुमार ब्रह्म। फैदो दानिया खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नोंनि उदांस्रि हाबिलासाव। गोरबोनि फानजारियाव सानबेसे जोबना दोननो नोंनि मुं, नोंनि मिनिस्लु महर। नोंदि मासे आंनि फानजारिनिफ्राय उदांस्रि लुबैसुलि, आंनि नोजोराव मासे दावराय। आंखौ नों अन्थाइ बिखा फानजारि महरै नुदोंबा सरि। अनसुला नोजोरजोंसो नों आरो आंनि गंसे फानजारि लुनो खुन्थिया गायसनदोंमोन, जेराव इयुननि गोदै गोरबो रोसि मोननांगौमोन। माथो खालामनो, नों उदांस्रि हाबिलासथारबालाय बिरलां उदां अखोराङाव। नेवसिनाय सानस्रि जाना खनसे मिनिस्लु हरनाय, अब्लाबो आं नोंखौ हास्थायगोन बावनांसा जाना अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो नाजानाय बायदि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।